एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशना बे समाव जरमआनो गैयामोन एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशना बे समाव जरमआनो गैयामोन मानगोनां चिफ सार प्रमोद बरोज आरो रोहोनगोरा एमपि राज्यो सभा आरो मानगोनां दिपेन बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो जोंनि एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशननि आफादगिरि रुजुग्रा मोसाहारि बिन'यल वारि आरो जोंनि गासै टिमा दङमोन एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशना बे समाव जरमआनो गैयामोन एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशना बे समाव जरमआनो गैयामोन সম্ভৱ বৰ বেছি 15 দিন মানৰ চিনাকি আৰু হিয়তৰ কি খবৰ তত ভাল কিন্তু जिखिनि क्लियर होदों बेबो इउनिटि फराम एक्स एनडिबिनि नाजानायनि गेजेरजोंसो मोनफुंनाय फिथाइखौसो दिनै बिथाङा बुंनानै लादों মানে ছোৱালী বিলাকক ভাল নালাগে চাগে বুৱাৰী বিলাকক বেছি পছন্দ কৰে কাৰণে নেকি বুৱাৰীসকল মানে এনেকুৱা হৈছে নিজৰ স্বামীক বাদ দি কিনে ডেকা ল'ৰাবোৰৰ ওপৰত চকু দিয়া হৈছে মই জানাত মানে যিমান দূৰ জানো খুব সম্ভৱ বৰ বেছি 15 দিন মানৰ চিনাকি আৰু হিয়তৰ তাৰ আগত দাদাই মানে সেই মহিলাজনীক চিনিও বনাইছে কিবা ফেচবুকতে এনেকুৱা মেছেজ হেৰি কৰি পিনে মানে চিনাকি তাৰ আগত এই যে ওলাই আছে 4 মাহ আগৰ প্ৰেম এইবিলাক সকলো কমপ্লিটলি মিছা কথা হয় মানে ছোৱালী বিলাকক ভাল নালাগে চাগে বুৱাৰী বিলাকক বেছি পছন্দ কৰে কাৰণে নেকি কিবা পাইছে কি কম অকলটো লৰাক দুখ দিলে বা নহয় ন ছোৱা বুৱাৰীৰো সমানে দুখ এখন সংসাৰ পাতাৰ পিছত বেলেগ এটা ল'ৰা তাত সিহঁতেও যাব নালাগে যেটো সংসাৰ এখন থাকে ল'ৰা ছোৱালী থাকে এটোতো মানে কি আৰু হিয়তৰ দুখ বুলি অকল লৰাৰ গাত দুখ নাই ছোৱালীও মানে বুৱাৰীও সমানে দায়ী আৰু ছোৱালী থাকোতে কোনোবা আছিল হেতু বেলেগ কিন্তু তাৰ সংসাৰ হোৱাৰ পিছত এটো কৰিব নালাগে আৰু এইখিনিয়ে কয়টো লাভাৰ বুলি এটো লাভাৰ বুৱাৰ মানে বুৱাৰী লাভাৰ বুলি নকওঁ ন এটো প্ৰেম শব্দটো বা লাভ শব্দটো ইয়াত জড়িতই নহয় মই কৈছো এটো মানে প্ৰেম বুলি ক'বই লাজ লাগে প্ৰেমৰ দৰে পবিত্ৰ শব্দটো ইয়াৰ লগত মানে ক'বই লাজ লাগে ন প্ৰেম নহয় দে ইয়ত মানসিকভাৱে চাগে ইহত কিবা বিকৃত বা মানুহৰ লাইনতে নপৰে জন্তু টাইপৰ মানুহ এইবিলাক কৰিছে আৰু নকওঁ এই মানে কমেন্টছ দিব নোৱাৰো কমেন্টছ দিবলৈ সবে নিজে নিজে সেফসাইড হ'ব লাগিব মানে কি বুৱাৰীও প্ৰেমত পৰে ল'ৰাও প্ৰেমত পৰে কি ক'ব আৰু নিজৰ সংসাৰ মানে সুখৰ সংসাৰ এখন ধ্বংস কৰিবলৈ এনেকৈ মানে কি বহুত ঘটনা ঘটি আছে সেইদিনা হয় সৰু বাচ্চাটো ঢুকালে তাৰপিছত ল'ৰাজনো সেনেকৈ ঢুকালে নতুন প্ৰজন্মই এটা ষ্টেপ ল'ব লাগে চৰকাৰেও এটা ষ্টেপ ল'ব লাগে এইবিলাক ক্ষেত্ৰত কি ক'ম আৰু এইটো মানে এইবিলাক বাদ দিব লাগে কাৰণ বিয়া হৈ আহিছে যিহেতু বিয়াৰ আগত যি আছিলে তেওঁলোকে বিয়াৰ পিছত নিজে মানে কি সংসাৰখন বচাবলৈ বা হেৰি কৰিবলৈ নিজে অলপমান মানে কি সজাগ হ'ব লাগে কম আৰু দিনটো মানে দিনবিলাকৰ বেয়া হৈ গৈছে আৰু দিনৰ হেৰিবিলাক আমাৰ বোৱাৰীবিলাকৰ গাত দুখ আছে কিছুমান সেইটোৱে আৰু বোৱাৰীসকল মানে এনেকুৱা হৈছে নিজৰ স্বামীক বাদ দি কিনে ডেকা ল'ৰাবোৰৰ ওপৰত চকু দিয়া হৈছে মানে ছোৱালী বিলাকক ভাল নালাগে চাগে বুৱাৰী বিলাকক বেছি পছন্দ কৰে কাৰণে নেকি কিবা পাইছে এটো লাভাৰ বুৱাৰ মানে বুৱাৰী লাভাৰ বুলি নকওঁ ন এটো প্ৰেম শব্দটো বা লাভ শব্দটো ইয়াত জড়িতই নহয় বুৱাৰীও প্ৰেমত পৰে ল'ৰাও প্ৰেমত পৰে কি ক'ব আৰু নিজৰ সংসাৰ মানে সুখৰ সংসাৰ এখন ধ্বংস কৰিবলৈ মানে ধৰক মানে বৰ্তমান এটা কথা যে যেনেকৈ ধৰক দেখাই আছে যে ত্ৰিকোণ প্ৰেম বা কিবা সেনেকুৱা প্ৰথম কথাটো এনেকুৱা প্ৰেমজনিত কাৰণ নহয় সেই যিজনী মহিলা আৰু ৰাজু আলী দীপশিখা বৈশ্য তেওঁলোকৰ টোটেলি এটা প্লেনিং মাৰ্ডাৰ হয় এইটো কাৰণ তাক নিশ্চয় ফোন কৰি মাতিনি দাদা ঘৰতে আছিলে সেইদিনা ঘৰৰ পৰাই গৈছে মাতিনি পিনে হোটেলখনত গৈছে কি কৰিছে গম নাপাওঁ কিন্তু যেতিয়া ওলাই আহিছে মই আজি নিজে CCTV ফুটেজ চাওঁতে দেখা পাইছোঁ হোটেলখনৰ পৰা যেতিয়া ওলাই আহিছে দীপশিখা বৈশ্য তাৰ লগত দুজনী মহিলা আছে তাই বগা হেৰি পিন্ধিছে লগত দুজনী মহিলা আছে নৰ্মেল ওলাই আহিছে তেওঁলোকৰ লগত ধৰক আপুনি ভিডিঅ'টো চালেও গম পাব একো সেনেকুৱা হোৱা নাই সেনেকুৱা গম নাপায় মানে নৰ্মেল ওলাই আহিছে তাৰপিছত ৰাজু আলী ওলাই আহিছে ভিতৰৰ পৰা আহি পিনে তেওঁ বাইক লৈ পলাইছে তাৰপিছত দাদাই হাত দি ওলাই আহিছে তো ভিতৰতে অলৰেডি দাদাক হেৰি কৰিছে এটেক কৰিছে তো দীপশিখা বৈশ্যই যিখিনি পুলিচৰ আগত কোৱা মত পুলিচে কৈছে আমাক সেইখিনি মতে তাইকো আক্ৰমণ কৰিছিলে তাই তেতিয়া পলাইছে তাইৰ হাতত তো সেই হৈছে বুলি কৈছে তো যদি তাই পলাইছিলে তাই অকলে দৌৰিব লাগিছিলে ঠিক আছে তাই বাহিৰৰ পৰা দৌৰি ওলাই আহিলে তাৰপিছত দাদাক বাৰু মাৰিলে সেইখিনি মানিলোঁ তাই দুজনী মহিলাৰ লগত নৰ্মেলকৈ ওলাই আহিছে তাৰপিছত বাহিৰৰ ফালে গুচি গৈছে তাৰপিছত ৰাজু আলী গুচি গ'ল মাৰি পিনে দাদাই ওলাই গ'ল তাৰপিছত দাদাক আৰু তাইক হেৰি কৰিছে তো মানে গমেই পায় দেখিলে গম পাইছে টোটেলি এটা ফুল্লি প্লেনিং কৰি পিনে মাতি নি পিনে মাৰা হৈছে এইটো এনেকুৱা নহয় যে কেৱল ৰাজু আলী আৰু সেই মহিলাজনীয়ে আছে ইয়াৰ আঁৰত যে কোনোবা আছে সেইটো আমি একদম মানে দৃঢ় বিশ্বাসী তো সেইটো যাতে ওলায় উচিত শাস্তি মানে ৰাজু আলী আৰু দীপশিখা বৈশ্যকতো শাস্তি হ'বই লাগে আৰু
আসল পুলিচে মানে এইখিনিতে সমাপ্ত নাথাকি যে এইখিনি এনেকৈ হ'ল তো কেছটো চল্ভ হ'ল সেনেকৈ নাভাবি যাতে মানে গোটেইখিনি চালি জাৰি চাই পিনে ইয়াৰ আঁৰত কোন ব্যক্তি আছে সেইটো ওলাই দিয়ে, সেইটো ওলাই পিনে যাতে তেওঁলোকক উচিত শাস্তি প্ৰদান কৰে, সেইটো মানে বৰ্তমান মেইনলি সেই আৰু সেইটো গম নাপাওঁ। কিন্তু মই জানাত মানে যিমান দূৰ জানো খুব সম্ভৱ বৰ বেছি 15 দিন মানৰ চিনাকি আৰু সিহঁতৰ। তাৰ আগত দাদাই মানে সেই মহিলাজনীক চিনিও পোৱা নাছিল, কিবা ফেচবুকতে এনেকুৱা মেছেজ হেৰি কৰি পিনে মানে চিনাকি। তাৰ আগত এই যে ওলাই আছে 4 মাহ আগৰ প্ৰেম অমুক এইবিলাক সকলো কমপ্লিটলি মিছা কথা হয়। হা সেনেকুৱা চাগে মানে মেছেজ দিয়া কিবা সেনেকুৱা বুলি হেৰি কৰিছোঁ আৰু সেই আছে গতিকে হা এতিয়া ধৰক কোনে কৰিছে কি কৰিছে সেইটোতো গম নাপাওঁ আৰু মানে কিবা আছিলে নিশ্চয় কাৰোবাৰ কিবা এতিয়া কিয় সেইটো কৰিলে গম নাপাওঁ। সেইকাৰণে আমি মানে প্ৰশাসনৰ ওচৰত অনুৰোধ জনাইছোঁ যে তেওঁলোকে যাতে মানে কেছটো ইয়াতে হেৰি নকৰি ভালকৈ ইনভেষ্টিগেশ্যন কৰি পিনে মানে ইয়াৰ আঁৰত কোন জড়িত হৈ আছে, কিয় এইটো কৰিলে দাদাৰ লগত, সেইটো যাতে মানে উলিয়াই দি তেওঁলোকক মানে শাস্তি প্ৰদান কৰে। আৰু ৰাজু আলী আৰু দীপশিখা বৈশ্যই উচিত শাস্তি পাওক, ৰাজু আলীৰ ফাঁচি হওক, সেইটো একদমেই কামনা কৰিম। যিহেতু সি মাৰি পিনে কিবা আঘাত কৰিলে থৈ দিলে তেতিয়াও বেলেগ কথা, সেইটো শেষে কৰি পেলালে, গতিকে তাৰ বিনিময়ত সিও যাতে শেষ হৈয়ে যায় আৰু সি 9:30 মানত ওলাই গৈছিলে কিবা ইঞ্চুৰেঞ্চ কোম্পানীত কিবা কাম থকা বুলি কয় গুৱাহাটীৰ, তো তাৰে সেইটো কামতে ওলাই গৈছোঁ বুলি কৈছিলে। টকা মানে তাৰ ইঞ্চুৰেঞ্চৰ কিবা এটা পইচা সোমাবলগীয়া আছিলে একাউণ্টত, তো সেইটো কাৰণে যাম বুলি কৈছিলে। হা তেওঁ কৈছে যে মই মাৰিম বুলি যোৱা নাছিলোঁ, কিন্তু খঙত হেৰি কৰি দিয়া গ'ল। তো মাৰিম বুলি নগ'লে লগত চুৰি লৈ নাযায় মানুহে, আৰু বাঁহৰ আৰু তেওঁকতো আমি চবেই মানে জানে, শুৱালকুছিত বোলে জানে চবে তেওঁ চিৰিয়েল কিলাৰ হয় এজন, বেলেগৰ পৰা পইচা লৈ পিনে সি মানুহ মাৰে আৰু বৰ বেছি 3 মাহ বা 4 মাহ হত্যা মানে জেলত থাকে, তাৰপিছত ওলাই আহে। তো তাৰ কাৰণে নৰ্মেল হ'ব, আপোনালোকে তেওঁলোকক তাক চালে গম পাব। তাৰ যিখন হাঁহি থকা মুখৰ ফটোত জেলৰ ভিতৰত মাৰা মানে থানাৰ ভিতৰত মাৰা ফটো, আমাৰ আগত আমি যেতিয়া থানাত গৈছোঁ সি নৰ্মেল হাঁহি আহিছে গৈছে, সি জানে 3 মাহ 4 মাহ পিছত মই এনেও ওলাই যাম। গতিকে ইয়াৰ আঁৰত কোনোবা নিশ্চয় আছে যোনে তেওঁলোকক হেল্প কৰিব জানে, পইচা লৈ থৈছে হেৰি কৰিছে, আৰু যেনেকৈ ক'ব দিছে তেনেকৈ কৈছে। সি মানি লৈছে যে তাইক ভাল পাইছিলে কাৰণে মাৰিছোঁ, তাই কৈছে যে মোক ভাল পাইছিলে সেইকাৰণে মাৰিছে। ফুল্লি প্ৰি প্লেন হয় এইটো, প্লেন কৰি পিনে মানে মাতি নি পিনে হেৰি কৰিছে। এইটো প্ৰেমৰ সম্পৰ্ক এইটো মানে পচিবলে নহয় আৰু এইবিলাক প্ৰেম চেম আৰু দুয়োত জড়িত, দীপশিখা বৈশ্য আৰু ৰাজু আলী দুয়ো মানে হেৰি কৰিছে, আৰু তেওঁলোকক কোনোবা তৃতীয় পক্ষ আছে ইয়াতে যোনে তেওঁলোকক এই কামটো মানে তেওঁলোকৰ দ্বাৰা কৰাইছে। সেইটো মানে শ্ৰদ্ধাৰ আমাৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী মহোদয়কো মই মানে অনুৰোধ জনাম, লগতে আমাৰ অসম পুলিচকো মানে আহ্বান জনাম, উচিত তদন্ত হ'ব লাগে। আৰু দাদাটো গুচিয়ে গ'ল, কিন্তু সি এটলিষ্ট মানে ন্যায় পালে তাৰ আত্মাটোৱে শান্তি পাব, মই সেইখিনিয়ে কামনা কৰিছোঁ। কিন্তু যিখিনি ক্লিয়াर होदों बेबो इउनिटि फराम एक्सन दिनै नाजानायनि गेजेरजोंसो मोनफुंनाय फिथाइखौसो दिनै बिथाङा बुंनानै लादों। बेवहाय कमप्लिटलि एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशननि मोनसेबो आखाइ गैया। बियो कमप्लिटलि इउनिटि फराम एक्सन दिनै नाजानाय, आरो एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशना बे जरमआनो गैयामोन। गोनां रन्जन दैमारि फाउन्डार प्रेसिडेन्ट आरो रिपिका मोनखौ लानानै जोङो सिरियासलि जों सावरायदों जे बिथांमोनखौ जोङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगाव बड'लेण्ड गेस्ट हाउसआव लाबोनो होननानै जों सावरायनाय जादों। बियो कमप्लिटलि इउनिटि फराम एक्स एनडिबिनि सावरायनायनि गेजेरजों दिनै बेयाव सफैनायनि मेन फिथाइ। गिबियावनो आङो साफ्रोमबो नोंथांमोननि चेनेलखौ नायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौ इउनिटि फराम एक्स एनडिबिनि जानानै बा इउनिटि फराम एक्स एनडिबिनि जानानै आङो साफ्रोमबो रायजो राजाखौ खुलुमबोनाय थाबाय। आरो लोगोसे नोंथांमोननि चेनेलजों जे नोंथांमोना जे सोंनाय जे थांनाय 13 तारिखआव जोंहा फंबाय अखा हादिया मोनसे निउस चेनेलाव होदोंमोन जे बिथाङा जादों मा एपिबि हानजा बा अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड, बे पार्टियावहाय बारग' एनडिबिफ्रा थांनाय नङा बा बाहागो लानाय नङा। दिनै बिथाङा बेखिनिखौ फोसावदों बा बिथाङा बादा होनाय बायदि सुराव बुंदों। दा बे बेलायाव आं बेखौनो बुंगोन, फंबाया सासे राजनितिक मानसि नङा बा पलिटिसियान नङा, आरो आंबो इउनिटि फराम एक्स एनडिबिनिसो सासे मा होनो सासे व्यक्ति हिसाबै आं दिनै बिथांनि बुंनायाव बुंनो लुबैदों नोंथांमोननि चेनेल गेजेरजों। दानि एपिबि पलिटिकेल हान्जाखौ दिनै डक्टर अनजलि बायद'नि नेतृत्वनि गेजेरजों बे हान्जाखौ दिनै इउनिटि फराम एक्स एनडिबिआ नंगौ जन्म होना होदों। खारना जाबाय मा, जोंनि गेजेराव मोननैसो रिजनेल पार्टि दङ जोंनि बिटिसि हालामाव। बे मोननैसो रिजनेल पार्टि थासेयावबो दिनै मानो थार्ड फ्रन्ट पलिटिकेल हान्जा दाखो बा एपिबि हान्जाखौ मानो दाखो, अनजलि दैमारि बिथांनि दैदेननाय बे पलिटिकेल हान्जाखौ मानो दाखो, बेनि मेन एन्सारानो जाहैबाय जे 17 बोसोर सासन खालामबाय माखासे टिमा, आरो 5 बोसोर दिनै सरकार सलायलांबाय। बे 5 बोसोराव जाय बिथांमोना सरकार सलायदों प्रेजेन्टलि, दिनै बिथांमोना गोबां रायजो राजानो जाथि जन'गोष्ठीनो गोबां प्रतिश्रुति होदोंमोन, दा बे जाफुङाखै।
दा बे जाफुङैखौ नुनानै दिनैहाय एपिबि हान्जाया रायजो राजानि खावलायनाय बादिनो दिनै बे पार्टिखौ थांनाय एप्रिलनि 2 तारिखआव बाक्सा जिल्लानि बर'रि डिजिटेल केम्पआवहाय बेखौ जों दाफुंना लानो हाबाय। बे दाफुंनायनि गेजेरजोंनो दिनै बियो मोनफ्रोमबो जिल्लायाव दिनैहाय जिल्ला दाखांनायनि उनावहाय दिनै ब्लक कमिटि दादों। थिग बेबायदिनो दिनैबो नैबे बावखुंग्रि 19 नं बावखुंग्रि बियाबावहाय मोनसे ब्लक कमिटि दादों। बेवहाय गोबां जाथि जनगोष्ठी हारिफ्रा बाव बाहागो लाफैदों आरो गोबां एनडिबि बारबो एनडिबिफ्रा बाव बाहागो लादों। जेरैहाय जोंहा फंबाय अखा हादै बुंनाय बायदि नङा, गोबां बारगो एनडिबिफ्रानो 5 बोसोराव माखासे जाफुङै खामानिखौ नोजोर बोनानै बे अल्टारनेटिभ पार्टिखौ नांगौ होननानै बिथांमोनानो दानो थाखाय खामान होदों। बा दिनै साफ्रोमबो रायजो राजा सुबुंफ्रा इन्टेलेक्सुयेलफ्रा जाथि जनगोष्ठी हारिफ्रा दिनै बे पार्टिखौ नांगौ होननानै दिनै गोबां दिनैहाय जयेन जादों आरो गोबां मानसिफ्रानो दिनैनि बे 19 नं बावखुंग्रि बियाबावबो ब्लक कमिटि दानायावबो गोबां बाहागो लादों। बाहाय राभाफोर दङ, मुस्लिमफोर दङ, बर'फोर दङ, आदिबासिफोर दङ आरो गोबां दिनै इन्टेलेक्सुयेलफोर बाव बाहागो लादों आरो दिनै इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरिफ्राबो दिनै बाव बाहागो लादों आरो गोबां बिपिएफनि मानसिफ्राबो हयथ' बाहाय बाहागो लागोन बेखौ जों नुदों। दा जाय बिथाङा बुंदों एक्चुअलि बिथाङा बे बाथ्राखौ बुंनो नाङा। जाय बाथ्राखौ दिनैहाय जोङो मोजां जाथिखौ दैदेनलांनो थाखाय हारिखौ दैदेननो थाखाय जोंनो मोनसे गोग्गो पलिटिकेल हान्जा नांगौ बेखौ जों बुंदों। आरोबाव बिथाङा फंसे बाथ्रा बुंबावदों, थांनाय 8 तारिखखालि जोंहा सेन्ट्रेल जेलनिफ्राय सिबिआइ केस नांनाय रिफिकां गयारि, जर्ज बर', खरगेश्वर बसुमतारी, अजय बसुमतारी आरो जोंहा राजु सरकार बिथांमोनखौहाय जोङो भारत सरकारनि आइबिनि चिफ डाइरेक्टर तपन डेका बिथांजों जों 3 टाइम नर्थ ब्लकआव जों सावरायहैनायनि गेजेरजों आरो आसामनि चिफ मिनिस्टारजों जोङो 3 टाइम 4 टाइम जों सावरायनायनि गेजेरजों थांनाय लास्ट 2024 नि सेप्टेम्बरनि 21आवहाय जों आसामनि चिफ मिनिस्टारजों आरो इउनिटि फराम एक्स एनडिबिनि दैदेनगिरिफोरजों सावरायनायनि गेजेरजों जोङो एनआइए सिबिआइआव थानाय मानगोनां रन्जन दैमारि फाउन्डार प्रेसिडेन्ट आरो रिफिका मोनखौ लानानै जोङो सिरियासलि जों सावरायदों जे बिथांमोनखौ जोङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगाव बड'लेण्ड गेस्ट हाउसआव लाबोनो होननानै जों सावरायनाय जादों। बियो कमप्लिटलि इउनिटि फराम एक्स एनडिबिनि सावरायनायनि गेजेरजों दिनै बेयाव सफैनायनि मेन फिथाइ। जि समावहाय दिनै खोथा बाथ्रा बुंनो नागिरदों जोंहा अखा हादै फंबायमोना बा गुबुनफ्रा एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएशना, दिनै आं बेखौनो बुंगोन जि समावहाय एक्स एनडिबि बा इउनिटि फराम एक्स एनडिबिआ दिल्लीयाव जों सावरायबाय, आसामाव जों सावरायबाय, बिटिसि जों सावरायबाय, जोंनि जेसेबांनाखि सावरायनानै दिनै जिखिनि प्रुफ जानाय फिथाइ मोननाय बियो कमप्लिटलि इउनिटि फराम एक्स एनडिबिनि नाजानाय आरो एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएशना बे समाव जरमआनो गैयामोन। दिनै जिखिनि फंसे फंनै बाथ्रा बुंनो हादों जे माखासे नर्थ ब्लकआव सावरायनाय दिल्लीयाव आसामनि चिफ मिनिस्टारजों सावरायनाय बाथ्रा दिनै बेवहाय जोंनिफ्राय ओंखारलांनाय मानगोनां दानसोरां नार्जारि बिथाङा इउनिटि फराम एक्स एनडिबिनि सानसे समनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै दिल्लीनि सावरायनाय आसामनि चिफजों सावरायनाय बेफोर गासैबो बाथ्राखौ मोनथिना थाखानायखायसो दिनै बिथाङा एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएशनाव जेनेरेल सेक्रेटारि जाफिननायखायसो दिनै बियो सम बाइकआवहाय क्लियार होनानै लानो हायो। खिन्थु जिखिनि क्लियार होदों बेबो इउनिटि फराम एक्स एनडिबिनि नाजानायनि गेजेरजोंसो मोनफुंनाय फिथाइखौसो दिनै बिथाङा बुंनानै लादों। बेवहाय कमप्लिटलि एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएशननि मोनसेबो आखाइ गैया आरो बे खामानिया जाफुङाखै बिथांमोननि आखाइजों नङा, बे गासैबो इउनिटि फराम एक्स एनडिबिनि नाजानायनि गेजेरजोंसो जिखिनि फिसानिफ्राय गिदिरसिम दिनै 676 दिनै एक्सइजिया दिनै बेफोरबो कमप्लिटलि इउनिटि फराम एक्स एनडिबिनि जाफुंनाय आरो दिनैहाय केस दिनै आसामनि जेनेरेल एडभकेट बिथांजों सावरायबाय आरो दिनै आसामनि स्पिकार बिथांजों जों सावरायदों, आसामनि एडिजिपि हेरिनाथजों जों सावरायदों। बे सावरायबाय थालांनायनि गेजेरजों कमिउनिकेसन लाखिबाय थानायनि गेजेरजोंसो दिनैनि जिखिनि थांनाय 2020नि 27 बिटिआर रेकर्ड जाखांलांनायनि उनावहाय केस आरो रिहेबिलिटेसन एक्सइजिया आउट अफ स्टेटआव थानाय केस दिनै जिखिनि केस बायदों बेफोर गासैबो इउनिटि फराम एक्स एनडिबिनि नाजानायनि गेजेरजोंसो बे गासैबो महर मोननाय। आं बेखौनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो नैबे सान्तिपुर हालामनि मोनसे कमिउनिटि हलावहाय जोंनि 14 नं कनस्टिटुवेन्सिनिफ्राय मोनसे एक्स एनडिबि फोर जयैहाय सावरायनाय जादों। बेवहाय जोंना बिटिआरनि इएम फेरेंगा साराबो बाहागो लाफैदोंमोन। ओमफ्राय बेवहाय जोङो गोबां खोथा सावरायनाय जादों, जोंनि माखासे एनडिबिफोरनि समस्याखौ लानानैबो सावरायनाय जादों, जेरै रिहेबिलिटेसन आरो एक्स ग्रेसिया बेफोरबायदि माखासे समस्याफोर दंबावो बेफोरखौबो जोङो सावरायनाय जादों आरो लोगोसे जोंनि जि दानि पलिटिकेल इसु बेफोरखौबो जोङो सावरायनाय जादों। मानो होनब्ला जोंनि गेजेरावहाय दा माखासे गोबां राजनैतिक समस्याफोर सफैदों, गोदान पार्टिफोरबो दानाय जादों। बेफोरावहाय जोङो मा साननांगौ, मा सिन्था धारा लानांगौ जोङो बेफोरखौहाय सावरायलायनाय जाबाय आरो जोंना बिटिआरनि इएम
बिथां फेरेंगा साराबो जोंनो माखासे साजेसनफोर होबाय जे जि दानि दानाय पार्टि गोदान बेफोरखौहाय जोङो मोजां सिन्था खालामनानै जों बेफोरावहाय आगान होनो नाङा बा जोङो गुलाय गुजाय जेबो सिन्था खालामनो नाङा मानो होनब्ला जोंनि इउपिपिएल सरकारानो गासैबो खामानिफोरखौ मावगासिनो दंखायो आरो जोंनि जे जेलनि खामानि आरो केसफोरनि खामानि बेफोरखौबो मोजाङै मोजां मावगासिनो दंखायो दा बेखायनो गुबुन जेबो सिन्था धारा खालामालाबा जे जायगायावहाय जोङो दङ बेजोंनो जोङो थांबाय थानांगौ होननानै जोङो बे दा जोंनि गेजेराव सावरायलायनाय जादों। बावैसो साननि सिगां माखासे जेलाव थानाय एनजिअफ्रा उदां जाबाय दा बेफोरखौ लानानै नोंथांमोना माबायदि गोजोननाय दं? जोंथ' गोजोननाय दङ बेखौनो जों हास्थायबाय थाखायो जोंनि लोगोफ्रा माने उदां जाथों उदां अख्राङाव फैथों जोंहा बे जोंनि गोसोआव दंबाय थाखायो जोंबो दुखु मोनफायो बिसोर खस्थ' जानायखौहाय आरो बाखि गोबां दंबावो बेखौबो जोङो गोबां सिन्था खालामनाय जादों आरो बाखि सिबिआइ केसनि साबाखौहाय जोङो दाखालि काजलगावनि गेस्ट हाउसावहाय दोनफैनाय जाहैबाय दा बिथांमोनखौ जोङो लोगो मोनबाय थासिगोन आरो बिथांमोनजों मोजां गाज्रि जों गोबां खोथा सावरायलायबाय थानोबो हासिगोन आरो थाबोनायफोरनि थाखाय माबायदि थाबोनायफोरनिया एनआइए केसफोर दङ बेयो डिस्ट्रिक्टफोरावहाय हरनाय जाबाय बे थाबैनो उथायजागोन आरो बे उथायनाय लोगो लोगो बिथांमोननि थाखाय बेल पिटिसन होनाय जागोन आरो बेनो थाबैनो जागोन होननानै माने आसा खालामबाय। गोबां एक्स एनडिबि बिथांमोनानो एडिबि राजखान्थि हान्जायाव मदद होनायखौ नुनो मोननाय जादों नोंथांमोननि साइडनिफ्राय माबायदि? बिथांमोना जोंजों आगोलबो गैखायामोन जायफोर माने मोजां सिन्था धारा खालामदों बिसोरो आगोल जोङो इउपिपिएलखौ सापर्ट होबोदोंमोन खिन्थु बिथांमोना माखासे आगोलनिफ्रायनो इउपिपिएलआवहाय सापर्ट गैखाया दा बिथांमोनानो माखासे भुल बुजिनानैहाय बे एपिबि पार्टियावहाय थांनाय जादों। नोंथांमोना लाबोनाय एकर्ड बिटिआर एकर्डखौनो नोंथांमोननि एनडिबिआनो माखासे सोद्रोमाफ्रा गनाया बिसोरो मोजां सिन्था खालामनो रोङाखै मानो होनब्ला बे एकर्डखौहाय रावबो माने नेवसियाखै बयबो बेवहाय माने सागान होदों आरो जोंनि रन्जन दैमारि साराबो बेवहाय साइन होदों आरो गोबां माने दैदेनगिरिफ्रानो गासैबो साइन होजोबदों दा बैसोर माखासेफ्रा सिचुवेसनखौहाय बुजिया सोंजिया बेफोरबायदि खोथा बुंब्ला बे भुल जादों आरो ओरैनो गोजोनथाव बाथ्रा जे बेखौ जोङो थांनाय बोसोरनिफ्रायनो नाजागासिनो दंमोन बिथांमोनखौ लाबोनायनि प्रसेसखौ नाजायै थांनाय दाखालि फार्स्ट मेआव जेब्ला जों गोदान दिल्लीयाव थाङो निउ दिल्लीयाव अब्ला त्रिमुर्ति जोंहा सिएम सारनि रेसिडेन्टआवनो जों बेखौ रायलायो आबुङै आरो बेवहाय जोंजों दंफायोमोन जोंहा बिटिआरनि मानगोनां चिफ सार प्रमद बर' आरो रोहोनगोरा एमपि राज्यो सभा आरो मानगोनां दिपेन बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो जोंनि एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएशननि आफादगिरि रुजुग्रा मोसाहारि बिन'यल वारि आरो जोंनि गासै टिमा दङमोन बेवहाय रायलायनाय जादों जे बिथांमोनखौ लाबोनायनि प्रसेसखौहाय जे बिथांमोना गोबां सम जाबाय जिहेतु बिथांमोननि टार्म्सआबो जोबनायहालागै सहैगासिनो दङ बेनिखायनो शिफ्ट खालामजानायनि बेबस्थाखौ जिहेतु जों सिगांनिफ्रायनो एपिल खालामबोबाय थादों दा बेबायदि हिसाबै 1 थारिखआवहाय रायलायनायनि गेजेरजों बिथाङा उइथिन 1 उइक जोंनि सिगाङावनो सार हिरेनाथ सारनो कल खालामबाय जे बिथांमोनखौहाय थाबैनो काजलगावआवहाय शिफ्ट खालामनांगौ होननानै थिग बेबायदिनो बिथाङा खोथा होनाय बायदियै उइथिन 1 उइक बुंदों नै दिनैनि दिनावहाय बिथांमोना काजलगावआव सफैनो हाबाय आरो जों एक्स एनडिबि हिसाबै जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोङो बाख्नायदों आरो जोङो दिनै बाख्नायनांगोन जोंहा दिनै बिटिआरनि गासै मावफुं सोद्रोमा सारमोनखौ आरो स्टेटनि सिएम सारखौबो जों दिनै बाख्नायदों आरो जोङो दिनै बे लाबोनायाव साबेसे फैदों आरो सोर फैदों दिनै बे लाबोनायावहाय गासै 7 दङ सिबिआइनि गिबियावनो रिफिकां गयारि ओमफ्राय जज बर' खरगेस्वर ओमफ्राय आवगाय ओमफ्राय राजु सरकार बिथांमोना साबाया दिनै मोजाङै सफैबाय आरो बेयावनो थाथ'सै नोंथांमोननि मिथिनायाव साबेसे फैदों दायो 7 दङ सिबिआइहा जोंहा गासै 6 जन दंमोन दा गुवाहाटीनि 10 एफिबिएनावहाय दङ जोंहा नाब्ला सारा बिथाङा दङ बिसोर गासै 7 दंमोन सिबिआइनि नोंथांमोननि मिथिनायाव बाव लाबोनायनि उद्देश्यआ मा लाबोनायनि उद्देश्यआ जिहेतु बिथांमोना बेयाव गोबाव जाबाय टार्म्सआबो जोबहांनायलागै सहैबाय बेनिखायनो एसे मोजां अबस्थायाव मोजां परिबेसाव दोननो होननानै बिथांमोनखौ लाबोनाय जादों माखासे थाबोनाय एक्स एनडिबिफोरनि जिखिनि केस जायफ्रा जेलाव दङ बिसोरनि खबरा माबायदि ओरैनोथ' जोंहा सिबिआइ हिसाबै 7 दंमोन दा सासेल'सै जोंहा नाब्ला सार ओमफ्राय एनआइए हिसाबै दङ एनआइएआव गुवाहाटीयावहाय दङ सा 52 ओमफ्राय क'क्राझाराव सासे ओमफ्राय नगाव जेलाव सासे दा बिथांमोननि केसआ जिहेतु सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटआव फैबाय दा स्टेटनिफ्राय डिस्ट्रिक्टआवहाय केस वाइस हिसाबै हरजोबनाय जासिगोन दा जोंहा फैगौ 20 तारिखआव क'क्राझाराव दङ दिनै क'क्राझारनिफ्राय 20 तारिखनिफ्रायनो जागायजेननाय जागोन जों मिजिंथिदों 20 तारिखनिफ्रायनो बिथांमोननि केसआबो गासैबो पजिटिभ लाइनाव खारगासिनो दङ